भारत सरकार और आसाम सरकार भारतनि प्रधानमंत्री मोदी भारतनि नखर मंत्री अमित शाह आसामनि गिबि मंत्री हिमंत बिश्व शर्माखौ खावलायदों बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ जेरैबायदि खोथा होदोंमोन 6 बोसोराव आगान होबाय एनादार 1 बोसोर कारण गृहमंत्री बिथाङा दतमायाव फैनानै 2 बोसोर टाइम लालांदोंमोन 2 इयार्सआव 100% इमप्लिमेन्ट खालायगोन होननानै बिथाङा खोथा होलांदोंमोन दा बेखायनो 2027 नि सिगां जोंनि सिमाया बारायनाया गामि थिसननाया आबुङै मावफुंजानांगौ संकसनिफ्राय सदियानि सिमामोन 93 आरो 2003 आव संकसनिफ्राय पासनै जादोंमोन आरो 2020 नि कर्टआव संकसनिफ्राय गहपुरसिम सिमाया मोनहैबाय मर अटनमी डाइरेक्ट फाइनेन्स 60टा समस्ति दानांगौनि बिटिसि बिटिआरआव खामानि मावनांगौ दङ अनुष्ठान प्रतिष्ठान गायसननांगौनि खामानि मावनांगौ दङ स्कुल प्रभिन्सियलाइजेसन बानायनांगौनि खामानि मावनांगौ दङ बर' कसारी काउन्सिलाव पूर्णांग मर्यादा समस्ति दानाय बिसायख'थि खुंनाय आरो फुल फ्लेजेड स्टेटास होनायनि खोथा दङ बे दाबि जों खालामो कार्बि आंलंनि एसटि हिल डिमा हासावनि एसटि हिल बर' कसारीनि बे गासै बिथिंखौ लानानै आसाम सरकार भारत सरकार खामानि मावनांगौ एनआइए आव जेरैबायदि 50 जननिबो बारा माने एक्स एनडिबि बिथांमोनखौ मेम्बार्स बिथांमोनखौ जेलनिफ्राय रेहाय होबाय बेसेबां मोनसे क्रिटिकल बे केसमोन किन्तु भारत सरकारा गोसो थायोब्ला मावनो हायै जेबो गैया रन्जन दैमारि आरो साद' जायफोरा दिनै जेलाव दङ बिथांमोनखौ दिहुननायनि खामानिखौ गोख्रैनो मावनांगौ बे जोंनि स्ट्रं दाबि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि आत्ममर्यादा स्वाभिमानखौ लानानै हारिया फार्स्ट हारिनि थाखाय आफाद जों साफा मावथि बिबानगिरि आरो जों मोनसे समाव एबसुनि हारिनि स्वार्थनि थाखाय एबसुनि संबिधाननि फिरफिलानि माने गन्दियाव थानानै बिनि सिङाव थानानै जोङो हारि सिबिनायनि खामानिखौ मावगोन आरो एबसुनिफ्राय गोबां बिबानगिरिफ्रा थांनाय 67 निफ्राय दिनै 2026 सिम बे 58 इयार्सआव हाबा मावलांनानै बिदाय लाबाय बिथांमोनाबो दिनै हारिनि थाखायनो सानो हारिनि थाखायनो मावो आरो दिनै जायफोरा मावबाय थादों बिथांमोना सानसे समाव एबसुनिफ्राय बिदाय लागोन बिथांमोनाबो हारिनि सार्थखौ जाहाथे मालाबाबो नागारनानै थाङा खारन बे हारिनि जि इजमखौ जोङो फोजोबनो होनाङा दिनै जेनजिनि जेनेरेसन बे जेनेरेसना गोदान सिन्ता गोदान सान्थौ आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स डिजिटाइजेसन बर' माहारि दानायनि थाखाय रेसपन्सिबिलिटिखौ बयबो लानांगोन आरो गोदान जेनेरेसना रेसपन्सिबिलिटि लायाबा गोजामा माने गोदान खामानिखौ मावनायाव जेब्लायबो आख' फाख' जायो आरो गोदाना दैदेनगोन गोजामा जोंनि आगुनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोना जेब्लाबो सुबुरुन होगोन एडभाइस होगोन इन्सपायार खालामगोन आं बेखायनो बे फिरफिला बिरहोनायाव फिन खेबसेबाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारि सिबिनायनि थाखाय नांथाबनानै जोङो कुनु नार्भास आरो कुनु जोङो डिम'रेलाइज जायालासिनो हाबा मावलांनो थाखाय फिन खेबसेबाव खावलायबाय नैबे जख'न्थायनि गेजेरजों नोंथांमोना जर'खा बेबायदि थांखि लायो जोंनियाव माखासे रिजलिउसन दङ 2020 बर' गोजोन गोरोबथानि एकर्डखौ 100% मावनांगौ गुन गोनां सोलोंथाइया जोंनि हमवर्क जों मावनांगौ किन्तु स्कुल प्रभिन्सियलाइजेसन टिचार एपइन्टमेन्ट बा नोङो पोस्ट क्रिएशन आरो जोंहा माने हायर सेकेन्डारि आपग्रेडेशन माखासे स्कुल दंबावो बेबायदि माखासे जिखिनि इडुकेसन एजेन्डा इस्युसफोर दङ बेखौ मावफुंनायनि थाखाय जों रिजलिउसन लागोन लोगोसे समाज फोसाबनायनि थाखाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेयाव जोङो थांखि आजावगोन जोंनि स्पर्ट्स आरो कालचारखौ जोंनि इयुथ लाइमोनफ्रा बर' लाइमोनफ्रा दिनै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव स्पर्ट टेलेन्ट दङ बिथांमोना मेडेल लानानै फैदों आरो कालचारा दिनै बागुरुम्बा दोहौनि गेजेरजों दिनै मुलुग दरबाराव बयजोंबो मिथिजाबाय आरो बे बागुरुम्बाया सोरनि बे बर' माहारिनि बर' जोंनि सेंग्रा सिख्ला जोंनि इयुथफ्रा मोसायो बे बयबो दिनै मुलुगा मिथिबाय बेखायनो कालचार बिथिङाव गोबां आरो खामानि मावनांगौ दङ आरो जोंनि जे हा हुनि रैखनाबेखननि बाथ्रा जोंनि दा मोनद' हारिनि एसटि होनो नागिरनाय आरो बेखौ भारत सरकार आसाम सरकारखौ जों बुंदों जे कुनु बिनिमयाव जोङो गोदानै सोरनोबा एसटि होनानै थाखानाय एसटिनि भबिष्यतखौ धंस खालामनायखौ जोङो सिसिट'आ हिसाबै ट्राइबेल हिसाबै बा सिसिट'आव एबसुआ दङ हिसाबै जों मालाबाबो गनाया बे खोथाखौ जों स्पष्ट बुंदों आरो बे गासैबो इस्यु एजेन्डाखौ लानानै जोङो फाइट खालामगोन रिजलिउसनाव जोङो फ्रेश बेखौ एडप्ट खालामनानै फैबाय थानाय समाव जों हाबा मावलांगोन जेब्लायबो जोङो गोख्रोङै समायखिरा लानानै बै मुंख्लंफोरनि आत्मबलिदाननि खोथाखौ साननांगौ आरो बर' हारिनि राव आरो थुनलाइ बर' हारिनि सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ बर' हारिनि जोंनि रांखान्थि समाज बेबस्था जि जोंहा दायना दायनिनि थासारि
जथेस्थ' खमायबाय दिनै जोङो जौ जुवा जे ड्राग्सनि बाथ्रा दङ चाइल्ड मेरिजनि बाथ्रा दङ हिउमेन ट्राफिकिंनि बाथ्रा दङ बे समाज फोसाबनायनि थाखाय खामानि मावनांगोन बर'नि जि हा हुनि रैखाथि ट्राइबेल ब्लकनि रैखाथि जोंनि एसटि रिजार्भेसननि जि रैखना बेखन गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो जेब्लायबो हाबा मावलांगोन